ब्रह्म धोरोमनि 120 आबुं बोसोर जानाय आरो बेजों लोगोसे 51थि बोसोरसालि जथुमा बे हाबाफारि माजबातनि सिङाव नैबे किशनपुर गेलेग्रा फोथाराव जादों आरो बे नैथि साननि जि हाबाफारि बेवहाय सावरायमेलाव आंखौ लेंहरदों आरो बे सावरायमेलनि आयदाया जाबाय आर्किटेक्टिं ए निउ ससाइटि गुरुदेव कालीचरण ब्रह्मस भिजन फर इनक्लुसिव इन्डिया। दा बे बेलायाव आङो बाहागो लानो मोननानै थारैनो गावखौ खाफाल गोनां होननानै सानदों। नैबे जाहोनाव जे गुरुदेवनि बा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जेनोखि बर' हारिनि होलांनाय बिहोमा, बिथाङा जा रोखोमनि बिहोमा होलांबाय बे बिहोमाया रावजोंबो रुजुजाया। बिथां नङामोनब्ला नोंथांमोना सानना नाय जे बर' हारिनि सिनायथिया मा जागौमोन, बर' हारिनि जारिमिना मा जागौमोन। बिथाङा बर' हारिनि सासे आर्किटेक्चार, थारैनो आर्किटेक्चार बिथाङा, आरो बिथांनि दानायखौनो जों दिनैहाय लानानैनो जों दिनै हारिखौ आबुं हारि दानो थाखाय जों सिन्था खालामदों। जों दिनै मास्टारेसनि खोथा सिन्था खालामदों। जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि धोरोम, जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिनि थामोनथा गासैबो बिथिङाव बिथाङा माने बिहोमा दङ आरो बे बिहोमाखौ जोङो दिनै दुलाराय माने ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जेरैबायदि बिथांमोना खामानि मावदों, स्पेसियेलि जोंहा गुरुदेव कालीचरण ब्रह्म जेनोखि ट्रास्ट दङ, बे ट्रास्टनि गेजेरजों जेरैबायदि खामानि मावदों, गाहाय धोरोम आफादा जेरैबायदि खामानि मावदों, बेखौ जों बयबो नुदों आरो बिथांमोननि जे बिहोमा बर' हारिखौ दानायाव बेयो अरायबो माने गोसोखांजाथावना होननानै आं दिनै बुंनो लुबैदों। आरो जोंनि आथिखालनि जे रांखान्थि, जोंनि समाजखान्थि, जोंनि सोलोंथाइ खान्थि आरो जोंनि इयुन जोलैखौ दानायाव ब्रह्म धोरोम माने आफादनिफ्राय जिबायदि खामानि मावबाय थादों, जा रोखोमनि बिहोमा बिथांमोना होदों, बेखौ जों बावनो नाङा आरो बावनो मोननाय नङा। आं बेखायनो दिनै बिथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोदनो गोसोआव रंजानाय मोनदों। आरो आं बेखौ बुंबावगोन जे जोङो गुरुदेवनि जेनोखि बर' हारिनो होलांनाय बिथांनि धोरोमारि बानि, धोरोमारि जेनोखि बोसोन आरो समाजखौ दानायाव बर' हारिखौ बोरैहाय जौगाहोनांगौ, बियो थारैनो माने इउनिक एबा जों गुबुनजों बेखौ रुजुनो हाया। आं बेखायनो बे समाव बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जिथु गुरुदेव बोरैहाय जानो, नोङो हारिया गैयाब्लाथ' नोंनि बागुरुम्बाबो थानाय नङामोन। मोनसे समाव बर'फोरखौ बुंदोंमोन जे बर' हारिनि जोबनाया समनिसो बाथ्रासै। गावनि सिनायथियानो गैयाब्ला नोंनि हारिमुवा बोरै थानो, नोंनि हारि गैयाब्ला नोंनि सिनायथिया बोरै थानो। बेखायनो आं बुंदों जे दिनैनि दिनाव बर'फ्रा जेरैबायदि आवगायदों, जों गोदान गोदान जारिमिन जोङो सृष्टि खालामदों, सोरजिदों। जोङो जेसेबां जारिमिन सोरजिगोन एसेबांनो जोङो गुरुदेवनि नामखौ लानांगोन, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामखौ जों लानांगोन। बे बाथ्राया सान अखाफोर बादि अराय सैथो।